आंनि मुङा फुंबिलि बसुमतारी। नोंथांमोनखौ साफ्रोमखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय आंनि गुरै हामलायनायखौ जासिहरग्रोनाय थाबाय आरो नोंथांमोनखौ साफ्रोमखौबो आंनि फुंबिलि रादाब इउटुब चेनेलाव बरायनाय बावहरबाय। दिनै 16 मार्च 2021 मायथाइ। नोंथांमोननि थाखाय आं दिनै माखासे रादाब लाना फैदों। बाक्सा जिल्लानि 63 नं सापागुरि बिधानसभा बियाबाव गोग्लैनाय दमना गेलेग्रा फोथाराव इउपिपिएल दोलोनि मोनसे गिदिरथार जयनिं जानाय हाबाफारियाव बिटिसिनि मावफुं सोद्रोमा राकेश ब्रह्मनि नुजाथिनायाव बिपिएफ जिएसपि दोलोनि मावथि आरो दमना ओनसोलनि सुबुंफोरा 1000निबो बांसिन इउपिपिएल दोलोआव हाबफैदों। फरायसाफोरनो 1 लाखनिबो बांसिन फरायसालि बेग आरो 55,000निबो बांसिन फरायसाफोरनो साइकेल होनो थाखाय थियारि आरो बिटिआर ओनसोलनि आइडि नाम्बार गोनां सुबुंफोरनो 3 लाखनिबो बारा न' आरो आइडि गैयैफोरनो 1 लाखनिबो बांसिन सुबुंनो न' होनो थाखाय मिरु सरकारजों सावरायबाय होनना राकेश ब्रह्म बिथाङा बुङो। 62 नं बरमा बिधानसभा बियाबनिफ्राय हिरा सरनिया बिथाङा उदां बिजाथि महरै दिनै बाक्सा जिल्ला बेंगिरिनि आखायाव गावनि बिजाथिनि फोरमान बिलाइखौ गथायबाय। बिथाङा देरहानायनि उनाव राव हारि आरो हारि मोनथाय बायदिखौ समानै मोनफुंनायनि थांखिजों खामानिखौ मावलांगोननि असिलाजों दिनै गावनि बिजाथिनि फोरमान बिलाइखौ गथायबाय। भारतनि सासे आइजो रश्मि समान मुंनि सासे आइजोआ अक्सफर्ड इउनिभार्सिटिनि इउनियननि प्रेसिडेन्ट इलेक्शनाव देरहाना प्रेसिडेन्ट जानो हादोंमोन। बिथाङा इनार्जी एमएससीनि फरायसा। बिथाङा सासे लिडारशिप आरो मिथिंगानि फारसे अनसायनाय गोसो गोनां आइजो, जायनि थाखाय अक्सफर्ड इउनिभार्सिटिनि प्रेसिडेन्ट जानो हादोंमोन, नाथाय 5 दिननि गेजेरावनो बिथांखौ रिजाइन होनो थाखाय नारसोमदों। बिथांनि धोरोम आरो मोदोमनि गाब आरो हिन्दु धोरोमनि सिगाङाव पिकचार शेयार खालामनायफोरखौ नोजोर होनानै बिथांखौ ससियेल मिडियानि गेजेरजों ट्रल खालामना मेलेमारियै रिजाइन होनो नारसोमदों। बिथांनि टुइटार एकाउन्टखौबो सासपेन्ड खालामना होदोंमोन। क'क्राझार सोहोरनि कारिगावआव 40 केजि गान्जा पुलिसनि सिग्रोमनायाव हमनो मोन्दों। कारिगाव आउटप'स्ट आइसि जिबन दैमारिनि बुंनाय बादिब्ला हमजानाय सुबुंनि मुङा राजु आली आरो बिराज कुमार होननानै सिनायथिदों। बिथांनि बादिब्ला गान्जाखौ त्रिपुरानिफ्राय लाबोनानै क'क्राझार रेलवे स्टेशननिफ्राय सोनाब फारसे दैथायहरगौमोन। पान्जाबआव कर'ना भाइरासनि बांनायखौ नोजोर होनानै सोलोंथाइ बर्डनि बिबानगिरिफ्रा थाखो 10 आरो 12 नि जानो गोनां बर्ड आनजादखौ 1 दाननि थाखाय फावसयना होबाय। थाखो 12 नि आनजादआ 20 एप्रिलनिफ्राय जागायसिगोन। सिगां बियो 20 मार्चआव जानो गोनांमोन आरो थाखो 10 नि बर्ड आनजादआ 4 मेआव जासिगोन। सिगाङाव बियो 9 एप्रिलावनो जानो गोनांमोन। कर'ना भाइरासखौ नोजोर होनानै रायजो सरकारा बे थांखिखौ लायो। बाक्सा जिल्लानि इलेक्शन कमिसननि ब्रेन्ड एम्बासाडर हेलिना दैमारि बिथाङा मोनसे कनफारेन्स मेलनि गेजेरजों फैगौ बिधानसभा बिसायख'थियाव गासै भटार आरो राइजोफोरखौ गाव गावनि भट सेन्टाराव थांनानै बेसेन गोसा भटखौ होनो खावलायदों आरो गासैबो रायजो राजाफोरखौ भट होनो थुलुंगाखांहोनो मोनसे भिडिअ ब्रेन्ड एम्बासाडर हेलिना दैमारि बिथाङा बेखेवना होयो। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक, शेयार आरो चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै थुलुंगा होनो हागोन। गोजोन्थों।